आं सानफ्रामबो बेबायदि हारसिं उन्दुबाय थानो हायाथ' मजा आया हौवा थासेयावबो आं सानफ्रामबो बेबायदि हारसिं उन्दुबाय थानो हायाथ' हारसिं उन्दुबाय थानो हायाथ' आरे बुंनो थाङोबा हिनजावनि हौवानि जेबो फाराग गैया हौवाफ्रालाय माथो हिनजावफोरनि ड्रेस दुदुखौ लानानै माथो भिडिअ खालामो हिनजावफोरनि ड्रेसखौ गाननानै हिनजावफ्राबोथ' हौवाफोरनि फान्थावखौ लानानै भिडिअ खालामनो मोन्थाय दङना ओमफ्राय मा फाराग दं हौवाफोरनावबो सिङाव खोमोन दं हिनजावफोरनावबो सिङाव खोमोन दं फाफ्लिनावबो खोमोन दं हौवानावबो हिनजावनावबो एखेसो बुंनो थाङोबा नोंसोर मा दावराव जालायबाय आरे निग्र'नाल'सो एसे आलदानो नै बियो एसे नै रागा जोंदों आं दिनै हौवाफ्रा अबाव नायो हिनजावफोरखौ थोंजों नै बे थाइगिर मोननैयाव नायो दुमब्राङाव ये बड़ी अच्छी बात कही आप नोगोद रागा जोंदों ओमफ्राय हिनजावफ्रा थोंजों नायगोन हौवाफोरखौ मेगनाव हिनजावफोरनाव बिदि गाज्रि नोजोर गैया मिथिबाय बेफोरबायदि गाज्रि हौवाफोरखौ बिदि नायग्रा हौवाफोरखौ नै ओरै बादनानै जोनो लुबैया